ओइ सना आंना नोंनि रागा जोंनायखौबो गिया नोंनि बोराबनायखौबो गिया नाथाय नों माब्लाबाफोर गारलांगोन नामा बेखौ साननानैसो गिखांनाय फैयो मिल जाओ तुम मिल जाए दुनिया और ना कुछ चाहूं मैं नों बुङोना आंखौ बावलांदो नाथाय आंथ' नोंनि महरखौ नायनानैथ' मोजां मोनाखैमोन ना नैबे गोसोनिफ्रायसो मोजां मोनदोंमोन आरो गोसोनिफ्राय मोजां मोननायखौ जानो बावनो होनबानो बावनो हायो ओइ खोनासं आंखौ एथ'ग्राब इगनर दा खालाम आंहा ना महर गैजाया जानो हागौ नाथाय आंनि बे बिखायाव ना नोंनि अनगा रावबोआनो गैया